Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै आङो फार्स्ट टाइम ब्लग खालामनो नागिरदों माथो बयबो बुंजोबथारो ब्लग बयबो भिडिअ बानायजोबथारबाय माथो ब्लग गावनि जानाय थानाय गासिखौबो गावनि सानफ्रामबोनि लाइफखौनो बयबो ब्लग बानायजोबथारबाय माथो आंबो बानायनायनि दिनैहाय फार्स्ट टाइम आंनि ड्रागन बागानखौनो बानायनाय गोनां दिनैहाय आं ड्रागन बागानाव थांगोन माने ड्रागना फिथाइ थायबाय नालाय दायो फार्स्ट टाइम आंनि ड्रागनखौ आं ब्लग खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोननो फिथाइ थायबाय फिथाइया माबायदि जानानै दं नायनोसै नोंथांमोनाबो नायलांदो जा हायो लामायाव एसे खालामलांनो नाजागोन भिडिअखौ खिन्थु लाजियो मारै खालामनो सोरबा फैसि नुसि नायसै अब्लाबो मा जायो नायलांबाय थादो इन्टारेस्टेडब्ला नायनो न'निफ्रायथ' ओंखारबोनाया दाना ब्लगिंफोरनाथ' लामाबो भिडिअ बानायलांनांगौ ना बेयाव जारला जालायबाय आंहा दाना भिडिअथ' बेबायदि बानायनाय एक्सपिरियेन्स गैया बानायबाय अब्लाबो मानसिफोरखौ लाखोमा मानसि फैबा दसेनो लाखोमाथ'नोसैलाय आरो मानसि गैयि नुबा दसेनो बानायनोसैलाय बेबायदिनो बानाय खुनुरुखुम सहैबाय आरोखि बागानाव थांबाय लामायाथ' बिराद मोजां बारा गोबाव जायाखै लामा बानायनाया मथा मथि बोसोरसेबो जाजोबाखै बिराद मोजां लामा बर्थमान बिराद मोजां सोलियो आरोखि बेबायदिनो बानायबाय स्कुटिजोंनो थांखाबाय नालाय दसेनो सहैगोन थांबाय सेसापानि होननाय दं मोनसे बाजार बे सेसापानिनिफ्राय 500 मिटारसो जागोन आरो आंनि बागानसिम बारा गोजान नङा सिदाबाथ' आरो 1 किल'मिटारानो जागोन खिन्थु सिदा नङा नालाय लामाया ओंखायनो बिदिनो मथा मथि 1 किल'मिटारनि एसे बारा जागोन आरो बेबायदिनो थांबाय लाखोमा खुनुरुखुम खेबै थांबाय आङो भिडिअखौ बानायलांबाय थाबाय मथा मथि बागान खालामनाया बोसोरसेनि एसे बारबाय बेबायदि दै माबि जेबो जगार खालामनानै होनो हाया नालाय ओंखायनो एसे खमजुरि आंनि बागाना 1 बिगाल'खा 1 बिगाल' बानायग्रोखादों फार्स्टआव नायनि मार्केटआ माबायदि जायो देग्लायथ' आरो थायहांबाय देग्लायनिफ्राय थायजेनबाय फिथाइया स' बे फिथाइ थायजेननायखौ नोंथांमोननो नायनि नैबे मेन लामानिफ्राय एसे हाबबाय आङो मेन लामानिफ्रायनोखा जोंनाबो बागाना माबाया सिमाया मेन लामानिफ्रायनो अब्लाबो एसे हाबबाय आङो बैयाव सायख्लुम दं नालाय गारिखौ बै सायख्लुमाव दोनहैनोसै ओमफ्राय नोंथांमोननो जा हायो देखायनानै होनोसै नायनि माबायदि जायो आंनि फार्स्ट ब्लगा नोंथांमोना माबायदि मोन्दों नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय नायलांदो बिदिब्ला फाइनालि आंनि बागानाव मोनफैबाय आङो बिराद हाग्रा जानानै दं बागाना ड्रागन दिनै फार्स्ट टाइम आंनि ड्रागनखौ एक्सप्लर खालामबाय आं ना मा होनो इउटुबारफोरनि मोनसे राव बियो एक्सप्लर बबेयावबा थायाखै दाबो बोसोरसे बारलांबाय नैबेयाव थायबाय माखासे बिबार बारबाय नैबे बिबार बारबाय बेनि अनगायैबो ओरैहाय मेला दं बिबार बारनानै नैबेयो सेवबाय बिबारा फिथाइबो जाबाय फिथाइया नैबे मोनहांबाय थाइसे फार्स्ट टाइम आंनि बागाननि बे फिथाइया नैबे थाइसे मोनहांबाय ओरैहायबो थाइसे दं नै बेनि अनगायैबो फिथाइयालाय थाइबाय थाइनाया मेलानो ओरैहाय बिबारफ्रा सेवहांजोब्बाय बिसोरो बिबार सिरिसिगोन नै बिसोर रोमोहांबाय मोनजानोसै बारा गोबाव गैला जेबो रोखोमनि हासार होनाय जायाखै गोबोरखिनि अनगायै हयथ' बेनि थाखायनो दैबो होनाय जायाना फिथाइफ्रा बारा देरनाय नङा मिथिखागौ आंबो गोबां बिबार बारबावनो नागिरदों फिसा बिबार बारबोगासिनो दंबावो फार्स्ट टाइम दिनैहाय ड्रागनखौ एक्सप्लर खालामबाय आंनि ड्रागन बागानखौ 1 बिगाल'नो बारा नङा फार्स्ट टाइम मोनजाथारनोसै नैबे एसे गोजा जाहांबाय सि भेराइटि होननानै बुङो बेखौ एक्सुवेलि सि भेराइटिया जाहैबाय एसे गिदिर जातनि जायो बियो ओमफ्राय पिंक कालारनि जायो बियो सायावबो पिंक आरो सिङावबो पिंक जायो
बेखौ सि भेराइटि होननानै बुङो। बेनि अनगायैबो आंनि बागानाव जेसेबां दं गासिबो सि भेराइटियानो गोजा। गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय जादोंमोन फुलिखौ। नांबावगोन देग्लाय बोसोराव थायहांबाय जिहेतु खालमासिफोरहालागै फ्राय बिफाङानो थायगोन। फोसाबनाय जायाखै, फोसाबनोसै आरो अखायाबो बाराना, ओंखायनो हयथ'बा बेबायदि फिथाइफ्रा बारा थायाबो जानो हागौ। बिबार बारनाय समावनो बिराद अखा हाबाय, बिबारफ्रा थाब थाब सेवनो नागिरदों। बेफोरो बिबारा सेवखायोखा, सेवलांबाय, बेफोर बिबारा सेवलांबाय, सेवलांनानै गालांसिगोन, गालांनानै बिबारा सिरिलांग्रोयो, बिनि उनाव लासै लासै फिथाइया देरबोयो आरो। बारा गिदिर जानाय नंला फिथाइया, देग्लाय हासार होनाय जायाखैना, बेबायदि जेबो रोखोमनिथ' हासार होखायाखै आरो होनायबो नङा। बेबायदि जेबो रोखोमनि आं हासार होनाय नङा, रासायनिक हासारफोरखौ आं होनाय नङा आरोखि। खालि जा होदों गासिबो आङो गोबोरखि हासारल' होदों एसे एनै। बेनि अनगायैबो दैनि बेबस्था गैया नालाय, बिफांफ्रा बेबायदिनो मुलं मुलं एकदम बहाबा थैहां माहां बरफहां बेबायदि जानानै दं। टायारनि गोनांथि दं, गोगोम टायार नांबावगौ दाबो, टायारा होजोबनो हायाखै, टायारखौनो मोननो नागिरा जोंनाव। गोबां टायार नांबावगौ दाबो, हास्लाबनाय नंलासो टायार होनांगौआ। अबेबा अबेबा बिफांफ्रा बायग्रबला जोबनानै दङ टायार होनो हायैनि थाखाय। नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो? नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। जाथ'बाय दोनैसैया, हाजिरा हमना होनांसिगोन एसे हाग्राफोरखौ, हाग्रा फुनाय, हासार होनाय। हासाराबो लाबोखानानै दंफैयोमोन दाखालि, थेला गंसे गोबोरखि हासार लाबोनानै दंफैयोमोन। हासारखौ होजोबनो मोननाय जायाखै। जेब्लानिफ्राय गोबोरखि लाबोनानै दोनफैदों, हासार लाबोनानै दोनफैदों, अब्लानिफ्रायनो अखायानो अखा। बै फांनै फांथाम बिफांखौल' होस्लाबनो हादों, बेनि उनावनो अखायानो अखा नन स्टप। दिनैसो एसे नागारहांबाय, हयथ'बा गाबोनफोरनिफ्राय बेबायदि नागारलाङोब्ला अखाया, गाबोन समफोरनिफ्राय होनो हासिगोन आरो। माबायदि मोनखो लोगोफोर नायनानै? ड्रागन बागाना जादोंना जायाखै? देग्लाय जानोनो थोनाय नङा फिथाइखौ। खालमासिनिफ्राय हयथ'बा एसे एसे फाननो मोननो हागौ। देग्लाय जानोनो थोनाय नङा, न'आव जानोनो। मथा मथि दासिमाव फिथाइ दंथारो होननानै बुङोब्ला 20-25टा फिथाइ आरो। बे 20-25टा फिथाइयाव राननानै जानायावनो सेस थांगोन आरो। थाइथामा मोनहांबाय, बेनि उनाव गोदान गोदान फैगासिनो दंबावो आरो गोदान गोदान बिबार लागासिनो दङ। मथा मथि देग्लाय जा जायो जाथोंसै, खिन्थु खालमासिनिफ्राय फुल फिथाइ मोननो हासिगौ आरोखि। जेबो जायाब्ला, बोथोरफ्रा, बिफांफ्रा जेबो जायाब्ला। टायार होनांगौ दं, गोगोम टायार नांबावगौ दाबो, खावसेयानो थाङाखै। गासै 144टा खुन्थिया दं बेयाव। मोनसे खुन्थियायाव फांब्रै बिफां दं। 144टा खुन्थिया दं। बे खुन्थियायाव हयथ' गेजेरानो नाङाखै टायार होनाया। साइकेल टायारखौ ओरैनो होनानै दोनदोंमोन, खिन्थु साइकेल टायारजों खामानि जाया, बाइकनि टायार नांथारगौ। बाइकनि टायारबासो ओरैबो ग्रोब मोजां गिदिर जायो आरो। साइकेल टायार होयोबा बायग्रबला जायो, बिफांफोरा फिसाद्राय नालाय, गुसेबद्राय जायो नालाय, ओंखायनो बायग्रबलि जायो। गिबियाव साइकेल टायारखौनो होजोबनाय जादोंमोन, नाथाय साइकेल टायारखौथ' एभेलेबेल मोनो, खिन्थु साइकेल टायारजों खामानि जाजोबा आरो। माने बिफाङा देरोबा बायग्रबलांजोबो, साइकेल टायारा गुसेबद्राय जायो थारमाने। ओंखायनो बाइकनि टायारखौनो लासै लासै होनोसै होननानै बाइकनि टायारखौ दिनै मोनसे गाबोन मोनसे बेबायदिनो लाबोनानै होफैगासिनो दं आरो दा। मोननो नागिरा जोंनाव, बाइक श'रुमफ्राबो गैया नालाय। गोजोननाय थाबाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायदोंब्ला। नायनानै माबायदि मोजां मोनखो कमेन्ट खालामदो। गोजोननाय थाबाय।